जाहाथे बै जायफ्रा माने यूनिसेक्स सेलननि सिङाव माने बेहाय खामानि मावनायनि असिलायै बिथांमोनहा पर्दानि उनथिंजाय बा सिङाव माखासे आयेननि बेरेखा बा गाज्रि खामानि मावो जाहाथे बै बिथांमोनहा सांग्रां जानानै थाथों। बर' बिमा गौथुम आफाद दानाया बारा गोबाव जायाखै। लोगोसे बर' बिमा गौथुम आफादा दिनै मोनसे रेलि हाबाफारि लादों। ओमफ्राय बे हाबाफारिया जाहैबाय जाय पार्लाराव गाज्रि खामानि सोलियो ना बै व्यक्तिफ्रा मोजाङै थानाया मोजांसै आरो जाय यूनिसेक्स पार्लार खुलिदोंना बेफोर बिगोमाफ्राबो हयतोबा बिथांमोननि लाइसेन्सफ्राबो बोरैबा खालि गोजाबो गोग्लैनो हासिगौ। बर' बिमा गौथुम आफादनि मोनसे गोख्रों बिबुंथि आरो गोख्रों स्टेटमेन्ट आरो बेफोरबायदि जुदि गोख्रों गोरा जुदि लायाबा नङाब्ला जोंनि लाइमोनफोर ना इउथ्सफोर मोनसे गुबुन एंगेलजों थांगासिनो दङ। जों मोनसे गासैबो फरायसा आफाद ना जेसेबां फरायसा आफादल' नङा दल संगठनफ्रानो लुबैयो जोंनि बर' लाइमोनफ्रा मोनसे गोथों लाइनजों थांनांगौ एबा मोनसे मोजां लाइनजों थांनांगौ होननानै बयबो बर' बिमा बिफा लोगोसे गौथुम आफादफ्राबो लुबैयो। थिग बेफोरबायदिनो दिनै बर' बिमा गौथुम आफादा दिनै मोनसे एवारनेस बा सांग्रांथि हाबाफारि लादों। दिनै बेखौ एसे खोनासंनानै लानि आरो गोनांथारबो बियो सोरबाया जुदि बे जाय व्यक्तिया स्टेटमेन्ट होदों बिनि खोथाखौ जुदि उल्था सानोब्ला बे जानाय नङा। मोजांनि फारसेबो सान एसे खायथा लाइनावबो सान बिनि उनाव सायख'नानै लाबानो जाबाय खोथाया मा बुंमारदों नंगौना नङा। जों व्यक्ति पार्सनेलि जों व्यक्तियै ससियेल मिडिया बा माबा माबिफ्रावहाय बुंबाय थायोब्लाना होसोनांगौलै बिखौ ना नै बेफोरबायदि खोथा फैयो। बिनि उनावहाय लोगो मोनबा जुगुमनानै थानाय ना ओमफ्राय नोंखौ बबेबा अख्रां सायाव दोननानै माबा माबि खालामनाय ना बेफोरबायदि बै व्यक्तिफ्रा एसे मोजां लाइनाव सिन्था खालामनो नाजा। जोंखौबो एडभाइस हो जोंखौबो फोरोंहर बुजायहर जे बिदि नङा। आं कमेन्टखौ दामानि नायबाय थादों कय एकजना एसे बेलेग धरननि गाज्रि लिराखै मोजांखौनो लिरदों। आं मोजां मोनदों बिथांमोननि लुबैनाय बायदिखौबो लाबोनो नाजागोन भिडिअखौ। जेखियानो जादोला आं गोलाव सम लाला नैबे आइजोआ बा बे सासेखौ जों आइजोखौ फरायसा आफादनि माखासे एवारनेस प्रग्राम माहायबा हाबाफारियाव जों नुनो मोनो। नैबे मोनसे गौथुम आफादनि ना जाय पार्लारनि बिथांमोना नायना लानायाबो मोजां गोनांथि। ओमफ्राय आरो बै व्यक्तिफोरनिया सोरनाबा लिस्टबो सहैलायनाय खोनादों। एसे गोनांथिसिन दै पलिटिक्स नङा दै नैबे सोरबा BPFआबो नायनो हागोन UPPLफोराबो नायनो हागोन ना बेफोरबायदि एज ए जेनेरेल हिसाबै नैबे मोनसे भिडिअखौ लाबोदों। मा कमेन्ट होनो गोसो नैबे व्यक्तिनि सायाव नैबे बे मा होनना बुङो स्टेटमेन्ट होनायनि सायाव कमेन्टखौ लिरना हरनो हागोन। बयनिसिमबो गिबियाव खुलुमनाय जासिहरबाय आरो साफ्रोमनिसिमबो गोजोन सानजौफुनि गाहाम हामलायनाय जासिबाय। दिनै बर' बिमा गौथुमा दिनै आसामाव थानाय मोन 14 जिल्लाफोराव प्रटेस्ट रेलि लादों आरो एवारनेस रेलि आरो बेहाय जोङो बर' बिमा गौथुमखौ थांनाय 2024 मायथाइनि 7 मार्चआव जों दाफुंना लानाय जादों आरो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंहा दा बर' बिमा गौथुमा दंसै आरो मोनफ्रोमबो बर' बिमा गौथुम माने जिल्लाफोरनि माबानायावनो बानजायनायावनो दिनै बे हाबाफारिया जालांगासिनो दङ। दा जोंनि दिनैनि बे हाबाफारि लानायनि गिबि उद्देश्यआनो जाहैबाय जे जोङो नुनो मोनदों दा जोंहा बर' बिमा हिसाबै जोङो माने साफ्रोमबो गथ'खौ न'आव थांनानै जोङो फोरोंहैनो हायाब्लाबो माबा सांग्रांथि हैनो हायाब्लाबो जों दिनै बे मोनसे रेलि बा हान्जा सुरनायजोंखौ लानानै जों जाहाथे बेखौनो ससियेल मिडियानि गेजेरजों बा बयनिबो सायै जोङो जाहाथे खोन्थाहरनो हायो जे जोंहा दिनै आनजाद सफैगासिनो दङ। जाहाथे फरायसाफ्रा बे आनजादाव मोजाङै फरायनो हायो बिनि थाखाय बे जोंहा दिनै फुजा मेला बा गोगोम दामखावनानै पिकनिक जानाय बा जोङो मेलायाव दिनै आयेननि बेरेखायै जुवा जौ लोंनाय बा मा होनो गेमलिं
बेफोर गासिबो जाहाथे बन्द जायो बेखौ लुगैदों आरो जों प्रशासनखौ बेखौबो लुगैहोबावदों जे जाहाथे जोङो दिनै ड्राग्स पेडलारफोर जायफ्रा दिनै ड्राग्स फानो पेडलार बिथांमोनखौ जाहाथे हमो आरो जोङो माने जोंनि दानि गथ'फोरानो जोंहा फरायसाफ्रानो जोंनि गाबोननि इयुन आरो जोङो बर' होननानै बुङोब्ला जोङो राव हारिमु जोंनि हादरनि थाखाय संग्राम खालामबोनांनाय जोङो दाबिनानैसो लाबोनांनाय जोङो मुंख्लं जाबोनांनाय हारि होमबा बे हारियाव दिनै जोङो आवगायबोनानैसो जोङो सिगाङाव बिराद खस्थ' मोननानै सेक्रिफाइस खालामबोनानै दा जाहाथे जोंनि फरायसाफ्रा लामाया माने ससेयाव आसखान्दा जाफैया बेनि थाखाय जाहाथे फरायसाफ्रा मोजाङै फरायनो हायो मोजाङै सोलोंथाइ लानो हायो बिनि थाखाय जोङो माने दिनै ड्राग्सफोरखौ जाहाथे बाहायनो हाया बिनि थाखाय दिनै बन्द खालामनायखौ जों लुगैयो आरो जायफ्रा आयेननि बेरेखायै जौआरि फानो जों बेखौबो बन्द खालामजानो लुगैदों बेजों लोगोसे दा जोंहा हाइवे खाथियावनो जा एसे गामिफ्रावनो जा गोबां दा जोंहा रिजर्ट दङसै धाबाफोर दंसै बैहाय जाहाथे बा जोंनि खाथिनि वाइन शपफ्रावनो जा उन्दै उन्दै गथ'फोरनो जाहाथे जौ फाननाय बा फेग्रा मुवा फाननायखौ जों बन्द खालामनांगोन बिसोरो आरो बेजों लोगोसे बे धाबाफ्राव रिजर्टफ्राव माने सेंग्रा सिख्ला हरहालागैनो जौ लोंबाय थानाय मोसाबाय थानाय बेफोर जाहाथे जाया जों बेखौबो प्रशासनाव लुगैदों आरो जाय जायगायाव जों दिनै नुनो मोनदों जेराव माबा मोनसे जादों घटना जादों एक्सिडेन्ट जादों बेहाय जाहाथे पुलिस प्रशासना आरो जेराव माने क्राइम केपिटेल जेनेबा जोङो दा हर जायोब्ला सिखावफोर जोंना सोरनिबा माला बोनानै लांनाय सोरनिबा न'आव दाखार हाबनानै लांनाय बेफोरनि थाखाय मा पुलिस प्रशासना जाहाथे गोरासिन जानानै पेट्रलिंखौ एसे बांसिनै होयो आरो जुदि जोंहा नुबाय थादों जोंनि हारियाव बा जोंनि आसामावनो आरो जोंनि बर' सिख्लाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव थानानै जेनेबा सोरजोंबा बुथार जादों सोरजोंबा ट्राफिकिं खालामजादों बेबायदि खालामजानायाव जुदि पुलिस प्रशासना मोनदोंब्ला थाबनो स्ट्रिक्ट एक्सन लानांगौ जों बेखौ लुबैदों जाहाथे दायनिगिरिया बारग'आ बेजों लोगोसे जोङो गोबां खोथाखौ जों डिमान्ड खालामदों जोङो लुगैबावदों जे माने इउनिसेक्स सेलननि खोथाखौ जोङो बुंदों बेहाय माने जोङो गोबां रिपर्ट फैदों जोंनाव कल फैबाय थायो माने गोबां जिल्लाफ्रावनो बेहाय माने मोनसेल' जिल्लानि खोथा गैया बेहाय जे इउनिसेक्स सेलनजों दिनै गोबां बर'फ्रा बिजनेस खालामदों बे मोजां खोथा गोबां मानसिया दिनै माने गाव गावनि स्किलखौ देखायनो खाबु मोनदों जों बेखौबो बाख्नायो खिन्थु जों गासैबो खोथाखौ जों बुङाखै खायफा खायफानिखौ जोंनाव नाम फैदों जाहाथे बै जायफ्रा माने इउनिसेक्स सेलननि सिङाव माने बेहाय खामानि मावनायनि असिलायै बिथांमोनहा पर्दानि उनथिंजाय बा सिङाव माखासे आयेननि बेरेखा बा गाज्रि खामानि मावो जाहाथे बै बिथांमोनहा सांग्रां जानानै थाथों जों बिथांमोनखौ माने सांग्रां खालामहरो जों माने हुसियार जानो थाखाय जों खावलायो मानोना जोंनाव लिस्टआ जोंनाव दङ ओंखायनो जाहाथे बिथांमोना सांग्रां जायो जों बेखौ बुंदों खिन्थु जायफ्रा नङा जों बेखौ इसिग्राब एक्सन लाया जों जाया जों गाज्रि मावैखौ जों जेबो खालामनाय नङा खिन्थु जायफोरना लिस्टआव दङ बिथांमोनहा जों सांग्रां जागोन जोङो बेखौ बुंहरदों आरो गोबाङानो दंबावोमोन जेरै जोङो माने आयेननि बेरेखा माखासे खामानि मावनायफोर गामिफ्रावनो जा जेनेबा जोङो नुनो मोनदों समाज बिजोङाव जोबोर गाज्रि जेनेबा रिल्स भिडिअनि खोथाखौ जों दहाय बुंदोंमोन बे जाहैबाय माने रिल्स बानायदों बानायनानै गोबाङा प्रफिटबो जादों जानो हागौ जागोनबो खिन्थु जुदि मोजां बानायोब्ला खिन्थु जों लुगैदों जोंनि हारिनिफ्राय जाहाथे माने गाज्रि माने भाइराल जानानै गुबुन जायगानिफ्राय जोंनाव सोंहरथों मानोना जों नुनो मोनदों गुबुन स्टेटनि मानसिफ्राबो जोंनाव सोंहरो बर' मानसिफ्रा मा जाजोबखो मानोना गाननायफ्रा नायजाया खोथा बुंनायफ्रा नायजाया बेबायदि जायनाव माने गथ' उन्दै उन्दैफोर दङ बिथांमोनहा माने उन्दैफोरखौ फोरोंनांगौसो भगबाननि अननायाव उन्दैफोर मोनदों जोंनि हारिखौ दावगालांनो थाखाय जा जोङो बर' हारिनि बिमाफ्रा दायथ' मोनसे गावनि बिबानखौ लानानै जाहाथे मोजाङै फोरोंलाङो राव हारिनि माने हारिमुखौबो धोरोमखौबो सोलोंथाइखौबो मोजां होलांनानै हारिखौ जोङो जाहाथे दावगालाङो जों बेखौसो बर' बिमा गौथुम हिसाबै जों लुगैदों बेहाय जों सोरखौबा माने भाइरेल जानायखौ जों लुगैयाखै सोरनिबा गथ'आ ड्राग्स एडिक्ट जानायखौ जों लुगैयाखै आरो ड्राग्स एडिक्ट जादोंब्लाबो बेखौ जाहाथे लाखोमाया लासेनो रिहेबिलिटेसन सेन्टाराव जाहाथे दोनहरो जों बेखौ गुरै खावलायगोन मानोना बारायलांनानै जों खाथियाव दाखाल जानाय सोरखौबा बुथारनाय मानाय माने ड्राग्स एडिक्ट जानानै खालामनायखौ जों नुनो मोनो जाहाथे जोंनि बे क्राइमफ्रा माने गाज्रि खामानिया बिथांमोननि सिखाव खावनाय मानाया बे माने ड्राग्स एडिक्टआ बांसिन खालामनाय नुयो नालाय ओंखायनो जाहाथे बिदि जाया प्रशासनखौबो जों खावलायगोन माने जायफ्रा गभर्नमेन्टआव दङ गभर्नेन्सआव बिथांमोनहा मोजां माने ल' बानायनानै एप्लाइ खालामनानै आरो माने जोंनि लाइमोन फरायसाफोरनि थाखाय जाहाथे स्किल डेभेलपमेन्ट बा भकेसनेल इडुकेसननि थाखाय गोदान फसंथानफोर दिहुननानै जोंनि लाइमोनफोरखौ रांखान्थि आरजिनायनि बा गावनि आथिङाव थांनानै थानायनि मोनसे खाबुखौ जाहाथे होयो बेजों लोगोसे जोंनि जे जायगायाव रिहेब सेन्टार गैया बैफ्रावबो रिहेब सेन्टार जाहाथे खुलिनानै होदों मानोना जोंनि गोबां ड्राग्स एडिक्टफोर दङसै जोंनि गेजेराव ओंखायनो आं बेखौबो गभर्नमेन्टनिसिम गुरैयै खावलायबाय। उन्दै बैसोआव हाबा जानायखौ मा राहा लागोन?
जोङो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जोङो राहा लागासिनो दङ जोंनि बर' बिमा गौथुमा जोङो दासो दाजादों जों बोसोरसेयानो जायाखै दा जोङो बे गौथुमा जोङो बर' बिमा गौथुमा जे बर' बिमा गौथुमाव जायहा जोंनो जेनेबा जोंहा मिरुआव सा 12 मेम्बारफोर दङ जिल्लायावबो सा 12 जोंहा टटेल मेम्बार दङ होमबा जोंहा बिराद खम मेम्बार दं खिन्थु जोङो बेहाय बर' बिमा गौथुमा जोंहा माने आलदा जायफ्रा मेम्बार नङा बेफोर मेम्बार नङा बे नङा सोरबा आबबाव थानाय सोरबा बोजोबाव थानाय बा सोरबा गुबुन गुबुन आफादाव थानाय जायफ्रा माने लाइक माइन्डेड मानसिफोर जायफ्रा समाजनि मोजां खामानि मावो जों बिथांमोनखौनो हास्थायो जेनेबा जों बिथांमोनखौनो माने हांख्रायो जेनेबा अबेबा गामिनि गावबुरा समाजनि गासिबो मानसिफोर सुबुंफोर गामिनि मानसिफोर बिथांमोनखौनो जों खावलायनानैबाबो जों मावहैयो जोङो नुनो मोनदों जोङो चिराङावनो जा जों क'क्राझारावनो जा जों जेखौ जों खबर मोनदों सोरबा उन्दै बैसोआव हाबा जानाय जों बेखौ थांनानै गावबुराजों बा गामिनि मानसिजों रायलायनानै जों खालामदों आरो जाय माने आयेननि बेरेखा बेखौ जोङो मावनोबो नांखाया आरो बे जोङो जेब्ला आयेननि बेरेखा बेखौ आयेना माबा मोनसे मोजांनि थाखायसो खालामखादों जेराव जोंनि बैसोआनो उन्दै जों मेन्टेलि आरो फिजिकेलि मोजाङै ग्रथ जायाखै जों जोंनि उन्दैफोरखौ उन्दै बैसोआव हाबा जानानै जों मा फोरोंनो हानो जोंनि संसारा माने सिलिंखार जालांगोन ओंखायनो बे जाहाथे दाजाथों बेखौबो बुंबाय आरो